बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जायखौ जोङो बर' माहारिनि बिफा आंगोनिबो आंगो होननानै सानो दिनैनि समाव बर' माहारि दानायनि बर'नि राव थुनलाइ सोलोंथाइ थामोनथा सिनायथि सोरगिदिं जौगानाय रैखाथि गासैबो बाथ्राखौ लायोब्ला जोङो बड'फाखौनो जोङो बयनिख्रुइ हायेस्ट जोंनि हारिनि भिजनारि दैदेनगिरि होननानै सानो आरो बे बड'फाखौ थांनाय समाव बिथाङा 1990 मायथाइयाव थैदों 2003आव जोंहा बिटिसि एकर्ड जादों 2003 नि उनाव बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै 31 मार्चखौ फालिनांगौ होननानै बिटिसिआव जों बिबाय थादोंमोन नाथाय 17 बोसोर सरकार जालांबाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायनि आङो दुखु मोनो जे बिथाङा रिकगनेसन होआखिसै बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान फालिनांगौ होननायखौ बिथाङा रिकगनेसन होआखिसै बिटिसिनिफ्राय आरो बिथाङा बिथांनि थैनाय सान जोनोम सानावबो थांनायखौ माला थांदोंमोन खनसे खननै थांदों खोमा आंहा दाबो बेबायदि क्लियार आंहा गोसोआव गैया आं नुनायाव थुलुंगापुरियाव साफा सानै दैदेनगिरिफ्रा थाङोमोन नाथाय बिथां थांनायखौ आं बारा नुबोआखै बिथाङा आसाम गभर्नमेन्टखौ खनसेबो बुङाखिसै जे बेखौ फरायसा सान हिसाबै फालिनांगौ नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा फालिबोबाय थादोंमोन जोंनि सरकार फैनायनि उनाव लोगो लोगो जोङो बड'लेण्डआव बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान फोसावबाय बिनि उनाव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ थुलुंगापुरियाव लिंलांनानै जेला केबिनेट जायो बेवहाय बिथाङा थांबाय आरो बेवहायनो बिथाङा फोसावबाय जे आसाम नाङैनो बड'फानि जोनोम साना दा फरायसा सान आरो आसाम नाङैनो बेखौ फालियो बेजों लोगोसे देग्लाय बोसोराव बिथाङा आरोबाव फिन बेवहाय जेब्ला एसेम्बलि जायो आरोबाव फोसावबाय जे बिथांनि थैनाय सानखौबो थुलुंगापुरियाव अफिसियेलि आसाम सरकारा खुंलांबाय थासिगोन बेखौबो बिथाङा स्टेट रिकगनेसन मोनसे स्टेट रेसपेक्ट मोनसे होनाय जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जायखौ जोङो बर' माहारिनि बिफा आंगोनिबो आंगो होननानै सानो दिनैनि समाव बर' माहारि दानायनि बर'नि राव थुनलाइ सोलोंथाइ थामोनथा सिनायथि सोरगिदिं जौगानाय रैखाथि गासैबो बाथ्राखौ लायोब्ला जोङो बड'फाखौनो जोङो बयनिख्रुइ हायेस्ट जोंनि हारिनि भिजनारि दैदेनगिरि होननानै सानो आरो बे बड'फाखौ थांनाय समाव बिथाङा 1990 मायथाइयाव थैदों 2003आव जोंहा बिटिसि एकर्ड जादों 2003 नि उनाव बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै 31 मार्चखौ फालिनांगौ होननानै बिटिसिआव जों बिबाय थादोंमोन नाथाय 17 बोसोर सरकार जालांबाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायनि आङो दुखु मोनो जे बिथाङा रिकगनेसन होआखिसै बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान फालिनांगौ होननायखौ बिथाङा रिकगनेसन होआखिसै बिटिसिनिफ्राय आरो बिथाङा बिथांनि थैनाय सान जोनोम सानावबो थांनायखौ माला थांदोंमोन खनसे खननै थांदों खोमा आंहा दाबो बेबायदि क्लियार आंहा गोसोआव गैया आं नुनायाव थुलुंगापुरियाव साफा सानै दैदेनगिरिफ्रा थाङोमोन नाथाय बिथां थांनायखौ आं बारा नुबोआखै बिथाङा आसाम गभर्नमेन्टखौ खनसेबो बुङाखिसै जे बेखौ फरायसा सान हिसाबै फालिनांगौ नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा फालिबोबाय थादोंमोन जोंनि सरकार फैनायनि उनाव लोगो लोगो जोङो बड'लेण्डआव बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान फोसावबाय बिनि उनाव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ थुलुंगापुरियाव लिंलांनानै जेला केबिनेट जायो बेवहाय बिथाङा थांबाय आरो बेवहायनो बिथाङा फोसावबाय जे आसाम नाङैनो बड'फानि जोनोम साना दा फरायसा सान आरो आसाम नाङैनो बेखौ फालियो बेजों लोगोसे देग्लाय बोसोराव बिथाङा आरोबाव फिन बेवहाय जेब्ला एसेम्बलि जायो आरोबाव फोसावबाय जे बिथांनि थैनाय सानखौबो थुलुंगापुरियाव अफिसियेलि आसाम सरकारा खुंलांबाय थासिगोन बेखौबो बिथाङा स्टेट रिकगनेसन मोनसे स्टेट रेसपेक्ट मोनसे होनाय जाबाय।